थारनुन सनाफोर मैया फोराननाय माइखौ आं मिलाव लांनोसै माबाजों बेटारिजोंनो लांगोन माबासेल' नालाय बस्ता मोनसेल' नालाय माबा जाबाय दा एकथा बारबाय माबा जानोसै दुइथा जानोसै बे टाइमाव एसे खम जायो नालाय दिनै बाजारबो बेनो लाना थांसै आङो मानसि खमाव नङाबा बिराद जाबखो जाबखो एखमबा गारबोलायनांगौसो दा स्कुलबो गैया माबो गैया बे टाइमावनो आङो लानानै थांखानोसै स्कुलफोर जायोबा डाबल मेङो नालाय नै स्कुटियाव माबाखाबाय आङो सोखाबाय आरो बोरो सेन्देलालाय दाउआ हाबबाय आयै दाउआ मैगं जाजोबगोन आयै दाउआ मैगं जाजोबगोन दाउखौ दाहो माबा दाहोलायनो आहाबो दाउखौ सिङाव दादोनथार बेबो दख'नाजोंसो थांबावगोन आरो खुनु लंपेन्टबो गानबावाखै दख'नाजों थाङो आङो हान्थु नुजायो ना मा नुजायो नुजाला दख'नाजों होलांसै बर' हारिनि नाम लाखिगोन आं होननायसो जानोसै जोबनायाव हिन्जाव मानसियानो लाखिनांगौनो ओंखायनो लाखिथारसै नामा आङो फैनाय स्टार्ट नाव दे लेट्स ग दे गेटआ खेवहैदो मा लेट्स ग ना मा होनो सनाफोर इंलिसावबोथ' आखा फाखा जाहैबाय आंबो बुंनो सानबाबो गोसोनि राव गोसोआवनो थाबथाफिनो होननायसो जाबाय आंना इंलिसा बुंनो सानबाबो होननायसो जाबाय दुरुं खानायाबो डाबल डाबल खाबाय आं दा सिरिलांना मायो मिथिला माबा सेन्देलसो खुफ्लांलाबायबायहाय आंहा I am going now market जादों मा अके एसे लेटद्राय जाखो ना माखो माबाखौ फारसेथिं लुंहेंनाय मोनबाय थाबाय आङो अजनखौ समान लानो रोङासै खोमा सनाफोर बे टाइमावनो थांसै फुङावनो थांनो नागिरदोंमोन नैबे जि जोम सुस्रांनायावनो टाइमा कमप्लिट जालायबाय आरो ओमफ्राय जागौ लोंगौ नै दुइथायानो जानोसै मिलाव लांगोरसै आङो सनाफोर आं मिलाव हैनानै फैखांबाय नै आं मा लाबोदों थासुमलि लाबोदों नै ओमफ्राय बेखौ रुनानै जागोन आरो वाटार हिटारावनो रुनानै जाजायो सनाफोर ओमफ्राय आं देखायनो र' मारै रुदों ओमफ्राय दा बियो नैबेखौ थिखोना होबानो जाबाय आरो बे माबाय नालाय सुइसआ बन्द जाबाय नालाय ओमफ्राय नैबेखौ अन खालामफिनबानो रेड जाफिनबाय आरो ओमफ्राय बे बिराद गोदौफिनसिगोन बे रुइयागौमानि गोदौबाय थासिगोन आरो बियो मावग्लुंजोबो ओमफ्राय नैबाव माबा मोनसे गन होनानै दोननांगौ आरो नैबेयाव नङाबाथाय दाखोना ख्लोब थांफिनो बेलाय नै हिट मोनगौबा जि माबाबाय आङो दाना दैयानो रानलांजोबबाय दैयाथ' बुरजाथारमोन नै ओमफ्राय एसे हनै मोननाया मोनबाय आरो खामनाय बायदि एसे माबादों आरो एसे गन्ध फैनायखाय बाहेरायाव लाबोबाय आं बिनि माबाखौनो न' सिङाव मोनामद्रायगोन साननानै एसे माबाबाय नामाथाय सिङाव दैयाबो दंबावोलाय माथो ओमफ्राय माथो खामनाय मोनामखोथाय जानोसै अबेबा अबेबा थाया बिदिनो थाखायो माने सिङाव मोनो सायाव लेथथेनाय बायदि मोनै बायदि थायो आरो जानोसै थेवबो थासुमलि जाखोनानै नै दसे बे माबायाव फोथार बायदि दं नालाय बेयाव दसे बार जानो होननानै फिसाजोआ लेंदों नालाय बेयाव दसे थाबायनोसै सनाफोर एसे माबानाया थासुमलि जानायफ्रा सेमथारथोंसै होननानै थाबायहैबाय लाल साहा थासुमलि जाबायना सानाबो हाबनोसै बेबायदि टाइमाव दै गैया मा गैया मोजां आरो बे साइडआव जिरायनो न' खाथिनि दसे लांदां जायगायाव बेरायफैदों सनाफोर नै आंना ओंख्रिया दिनै बेनो जेबो बिदै गैया बेजों जागोन सनाफोर माबायाव संनाय ओंखामाबो मा होनो एरखावाखै आङो मा होनो बै अर सायनायावनो संदों आरो अरदाबाव संनाय बेजोंनो जानोसैलाय सनाफोर